थांनाय 17 बोसोराव खाम्फा बरगयारिया दागगारि ओनसोलाव मोनथामल' लोंग्रा दैनि पाम्प बानायनानै होदोंमोन। नाथाय इउपिपिएल सरकारा 3 बोसोरावनो दागगारि ओनसोलाव हाग्रा बिफाननिफ्राय गं 14था लोंग्रा दैनि पाम्प बानायनानै होबाय। बैफोर बाथ्राखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया अजद होदों। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हानजाया क'क्राझार नोगोराव 1 घन्टाबो जिरायनाय गैयै जुवा होयोमोन। थांनाय 17 बोसोराव जेबो सान्थि गैयामोन। नाथाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय सान्थिखौ लाबोनो हाबाय। नोंथाङा गावखौ रैखाथि होनो थाखाय गावनो आवगायबोनांगोन। नोंथांनि धोरोम समाज नोंथांनि फिसाखौ रैखाथि होनो थाखाय गावनो गाव ओंखारबोनांगोन। जों साफ्रोमबो ज' जानानै नंगौ लामाखौ सुजुलांनांगोन। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया 14 नं चिरांदुवार बियाबनि दागगारियाव जानाय इउपिपिएलनि मोनसे मेलनि गेजेराव बिबुंथि लाखियो। बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिबुंथि लाखिबावोदि सान्थि आरो खौसेथि फैयोब्लासो ओनसोलाव जौगानाय फैयो आरो बे हारि जौगानायनि बिबानखौ गावबा गावनो रुजुनानै लानांगोन। हाग्रामा मोनबायदि इउपिपिएलआ 17 बोसोर सरकार सालायनो मोनब्ला हारि दानायनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। मेलनि गेजेरजों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मा बिबुंथि लाखिखो आबुं मिथिना लानि फै। दादगारि एरियाखौल' आं एग्जाम्पल होनोसै नोंथांनि मिडियानि गेजेरजों बिटिआरनि 35 लाख मानसिफोरखौ आं बुंनो नागिरदों। दादगारियाव 17 बोसोराव हाग्रामाजों खाम्फाजों मोनथामल' दै लोंनो थाखाय रायजोफोरनो 33टा गामि दङ दै 32टा या हाउ मेनि 33 villages here in दादगारि एरिया। बेवहाय बे 33 भिलेजाव बिथांमोना मोनथामल' दैनि दिप बरिं खालामनानै होदोंमोन टिउबवेल। खिन्थु मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 14टा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय टिउबवेल गायनानै होदों दिप बरिं आरो बेजों गामि नाङै गामि दैखौ माने मोनगासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो दाखालिसो मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो 20टा JJMनि दै साप्लाइखौ दा होगासिनो दं, माखासेयाव सोलिगासिनो दं। मा डिफारेन्स दङ नायदो। 17 बोसोराव मोनथाम मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दादगारियाव 33 भिलेज दङ। Now how many got? 14 and 20? 34 मोनबाय। माखासे फाराफ्रावबो मोनबाय, गामि बारनानै फारायावबो मोनबावबाय। गामि हिसाबै 33 दङ, खिन्थु फारा हिसाबैबो इनक्लुड खालामदेरनानै टटेल जों दा 34 मानसिनो दै लोंनायनि बेबस्थाखौ होबाय। दिस इज द एग्जाम्पल whether we did or not। नङा होमबा? मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।